दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा पृथिबियाव थानाय गोजौ थाखोनि हारिफोरजों खाब जानानै थांना थानायाव एखे रोखोमै जों मोनसे बर' हारि हिसाबै पृथिबियाव मोनसे हारि हिसाबै गायसननो थाखाय गुबुन गुबुन हाबाफारि लानानै जोंनि समाजखौ मोनसे गेरेमसा खालामनो थाखाय खामानिखौ मावबोदों। दा दिनै बबेबा मोनसे समाज, बबेबा मोनसे हारि आरो व्यक्तित्व इन्डिभिजुअल डेभेलपमेन्ट दा बेखौ खालामनांगौब्ला सासे फरायसाया, सासे सुबुङा थार मोनसे सोलोंथाइखौ लाग्रोनो नांगोन, गुन गोनां सोलोंथाइखौ लाग्रोनो नांगोन। आरो बै बबेबा मोनसे समाजाव गुन गोनां सोलोंथाइनि सुबुं सानखोआ बारा जायो, अब्ला बै समाजा गाव गावनो गोजौ फारसे मानदण्डनि जिउ खुंनाय मोनसे थासारियाव फैयो। दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2006 मायथाइनिफ्राय दिनैसिम गुन गोनां सोलोंथाइ हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों बिनिनो गेजेराव बर' बिजोंजों फरायनानै फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाबो दिनै मोनसे। आरो दिनै भगतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा भगतपारा ओनसोलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालियाव फरायनानै जाय फरायसाया फार्स्ट डिभिजन मोनबाय, लेटार्स मार्क मोनबाय, स्टार मार्क मोननानै डिस्टिंक्सन मोननानै पास जाबाय, बिथांमोनखौ जोङो दुलाराय बर' माहारिनि सासे ह्युमेन रिसोर्सनि सानखो हिसाबै बरायनानै हाबाफारिखौ लाबोदों। आरो दिनै बेनि थाखायनो जों नुबोबाय प्रथम अबस्थायाव जेब्ला दुलाराय बर' माहारिनि गेजेराव बर' बिजोंजों मेट्रिक परिक्षा होनानै पास जानाय सुबुं सानखो जेब्ला सानदोंमोन, बेनि सुबुं सानखोआ 100नि गाहायावमोन। जेब्ला 2006 मायथाइयाव सानजेननाय जायो, बै सानजेननायाव मोनदोंमोन 66। दा फैयै फैयै जों बारायनानै 1000नि बारा, देग्लाय 66 अनजिमाया फार्स्ट डिभिजन बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक परिक्षायाव बा HSLC एग्जामाव फार्स्ट डिभिजन पास खालामदों। दा बेनिनो हिसाब बायदियै जोंनि उदालगुरि जिल्लायाव गासै 2746 सा बर' फरायसाफोरा बर' बिजोङाव मेट्रिक परिक्षा होनो थाखाय एग्जामाव जिरायदोंमोन। दा बिनिनो जोङो फार्स्ट डिभिजनाव जों मोनबाय गासै 217 नोंथांमोननि दा दिनै गनायजानायखौ हिसाब खालामनानै सारा उदालगुरि जिल्लायाव फार्स्ट डिभिजनाव 217 फार्स्ट डिभिजन खालामदों। सेकेन्ड डिभिजनाव प्राय 700 एसे बारा, आं बावबाय अनजिमाखौ, 6 सुबुङा फरायसा सुबुं सानखो हिसाबै जों मोनदों। आरो थार्ड डिभिजनाव प्राय 900नि खाथियाव। दा अब्ला जोङो नायबाय फार्स्ट पार्सेन्टेज हिसाबै जोङो 47.56 फरायसाया टोटेल पास पार्सेन्टेज हिसाबै जोंनि उदालगुरि जिल्लायाव जोङो मोनबाय। नाथाय बेखौ नायोब्ला जों नुबाय आधानिबो बारा फरायसाफोरा दिनै उदालगुरि जिल्लायाव आरोबाव मेट्रिक परिक्षायाव फेल जादों। दा अब्ला जोङो गुन गोनां सोलोंथाइ नागिरनानै दिनैनि बे आथिखाल बे समावबो आधानिख्रुइबो बारा, अर्थात 50% एसे बारा बर' फरायसाफ्रा मेट्रिक परिक्षायाव फेल जाबाय। दा बिब्दि जायोब्ला जोंनि बर' समाजनि गेजेराव फैबाय थानाय गोलाव समसिम जोंनि फरायनायनि जा हार, गुन गोनां सोलोंथाइनि जा हार, बेखौ मोनमारदोंना मोनमाराखै, जों बेखौ नायनायाव जों दिनै नुदों जे बर' समाजनि गेजेराव सोलोंथाइनि मोनसे जांख्रिथायखौ लाबोनांगौआ आरोबाव मोनसे खोब मोनसे दरखार जानानै फैफिनदों।
दिनै दुलाराय बर' फरायसालियाव थांनाय गोलाव समनिफ्राय मिशन क्वालिटी एजुकेशन बिमुं होनानै बिमा बिफाखौ लोगो हमदों, फरायसाफोरखौ लोगो हमदों, फरायसाफोरखौ फरायनो थाखाय मोटिवेशन प्रग्राम लादों, केरियार काउन्सेलिं होबोदों, फरायसालियाव थांनानै फोरोंगिरिफोरखौ लोगो हमनाय जादों। दा बे गासै खामानिफोरखौ मावसेयावबो दिनै बर' बिजोंजों फरायनायनि फरायसानि जा पास पार्सेन्टेज दा बेयो आधानिबो बारा जायाखै। 100% नायोब्ला जौखोन्दोआव नायोब्ला जोङो 50% एसे गाहायावनो दंबावो। अब्ला फैबाय थानाय समाव आं आसा खालामदों फैगोन बोसोर जाय बिथांमोना दिनै क्लास 10 आव फरायदों दिनैनिफ्राय दानिफ्राय थि खालामनांगोन जे आंबो सासे बर' समाजनि गोग्गो सोलोंथाइ लानि आरो बे गोग्गो सोलोंथाइ लानो थांनायाव आंनि न'खर आंनि गासै समाजारि जेंना रांखान्थियारि जेंना बेफोरखौ जाब जुब दोननानै जोङो मा खालामनांगोन जों सोलोंथाइ लानायनि फारसे जोङो गोसो होनांगोन। आरो बेखौ मावनो थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों बिथोन होदों आरो दिनैबो भगतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैहाय बेयाव फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ लादों। दा ओंखायनो आङो आसा खालामदों फैबाय थानाय समाव भगतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरोबाव मोजां रोखोमै फरायनो थाखाय मोनसे जिखिनि एडुकेशनेल जा एटमस्फियर बेखौ जों दाबावनांगोन। सार बिथांमोन फैदों अननानै गासिबो फरायसाफ्रा मान होनानै गसंनांगोन। जेरै दा जोङो जारिमिनफोरखौ फरायोब्ला गिदिर गिदिर सुबुंफोरनि जिउ जारिमिनखौ फरायोब्ला जों मोनथिदों गिदिर गिदिर सुबुंफोरा बिथांमोनाबो जों बायदिनो गामियाव थानानै जों बायदिनो गोबां खस्थ' खालामनानै मावनानै जाग्रा बिमा बिफानिनो सासे फिसा। दा बिथांमोनाबो दिनै पृथिबियाव गावसोरखौनो मुंदांखा खालामनानै गालांनो हादों। पृथिबिनि गिदिर गिदिर साइन्टिस्ट गिदिर गिदिर फिलसफार सानथौगिरिफोरा थुनलाइगिरिफोरा स्काई पेपाराव थानानै जोनोम जानाय बा स्काई पेपाराव थांनानै थानाय न'खरनिफ्राय जाजोबाखै फंबाय बिनानावमोन। जों बायदिनो सोरनिबा बिफाया हाजिरा मावदों, सोरनिबा बिफाया फिसा दुकान होदों, सोरनिबा बिफाया बेबायदिनो आबाद मावदों, नाथाय बिथांमोना फरायनाय समाव जों जिखिनि फरायो बिनिख्रुइ माबा मोनसे एखुथायै फरायनानै गावसोरखौ पृथिबियाव मुंदांखा खालामबोदों। दा ओंखायनो नोंथांमोनखौ आङो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि जानानै खावलायनो सानदों गावनि जिउखौ मोजां रोखोमै सासे मानसि हिसाबै गायसननो थाखाय उन्दै समनिफ्रायनो गोसोआव मोनसे थि खालामनानै लानांगोन आरो बे गोसोआव थि खालामनाय मोनसे बान्दोखौ जि बारहुंखा फैयाथों मानो बेखौ बायग्लि होनो हानाय नङागोन। अब्लाना जोङो जिबनाव साक्सेस जागोन आरो बे साक्सेस जानायनि मोनसे लामाफोरखौ गावनो बानायनो नांगोन। मालाया बानायना होफैनाय नङा। नोंनि आइया नोंनि आफाया एग्जाम हलाव थांनानै नोंजों एग्जाम लिरफाया। एग्जामखौ नोंनो लिरगोन जे नोंनो थि खालामनानै थांनांगोन। नोंसो सासे डाक्टर जागोनब्ला, नोंनो सासे गिदिर मानसि जागोनब्ला, नोंनो सासे इन्जिनियार जानो लुबैदोंब्ला, नोंनो सासे प्रफेसर जानो लुबैदोंब्ला, नोंनो सासे अफिसार जुदि जानो लुबैदोंब्ला दिनैनिफ्रायनो स्टार्ट खालामनांगोन। आरो बेखौ आं गाबोननिफ्राय खालामगोन बे रोखोमनि साननो नाङा। आगोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि नोंथांमोननो गोबां बोसोन होगोन। आं जिहेतु बेखेवगिरि हिसाबै दिनै बेखिनिखौनो आं बुंबाय। भगतपारा ओनसोलनिफ्राय बोसोरफ्रोमबो फार्स्ट डिभिजननि जानायनि हारा जोंनि उदालगुरि जिल्लायाव गोबां बिहोमा होबोदों। आरो बे रोखोमैनो फैबाय थानाय समावबो नोंथांमोना उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हिसाबै
बे ओनसोलनिफ्राय गोबां अनजिमानि फार्स्ट डिभिजनखौ लानानै स्टार लानानै डिस्टिंक्शन लानानै पजिशन लानायनि बाथ्राफोरखौ दिनैनिफ्राय थि खालामनांगोन आरो बिनिफ्रायनो गावनि जिउ राहा दानाय बे बाथ्राफोरखौ साननांगोन आं मैया मोनसे बाथ्रा सानखांनानै रुजुनानै नायदोंमोन जोंबायदि इन्डियायाव थानाय थार्ड वर्ल्डनि मानसिया बेसेबां थाखानि जायो फार्स्ट वर्ल्डआव थानाय आमेरिका सुइजारलेण्ड फ्रान्स इउरपनि मानसिफ्रा इउरपआव थानाय हादोरफ्रा बै मानसिफ्रा बेसेबां थाखानि जायो अब्ला नुबाय जों नायबाय आमेरिकायाव थानाय सासे इउरपआव थानाय सासे मानसिया बोसोरसेयाव नङाब्लाबो 2 लाख थाखा खरसा खालामनांगौ जायो गावखौ फोथांना दोनो जानायल'आव दा जोंनि इनकामा बेसेबां जायो नखरनि इनकामा 10,000बो जाया नङा गोबाङानो बिपिएल पभार्टी अफ लाइनआव दङ अब्ला बे रोखोमनि फार्स्ट वर्ल्डआव मोनहैनांगौब्ला नोंनोथ' कन्ट्रिबिउसन होनांगोन आंनो माबा मोनसे खालामनांगोन बे जायगायाव थानाय दिनै इन्डिया थार्ड वर्ल्डआव दङ थार्ड वर्ल्डनिफ्राय सेकेन्ड वर्ल्डआव लानो थाखाय आथिखालनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया नाजागासिनो दङ गोबां प्रजेक्टफोरखौ दिन्थिदों फोसावदों स्मार्ट इन्डिया खालामनो नागिरदों डिजिटेल इन्डिया खालामनो नागिरदों अब्ला बेफोरजों खाबजानो हानाय नोंथाङाबो जुदि सासे जानांगौब्ला नोंथाङा क्वालिटि गोनां जानांगोन क्वालिटिया बबेनिफ्राय फैगोन सोलोंथाइनिफ्राय फैगोन सोलोंथाइया माब्ला फैगोन नों स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव मोननाय बिजाबफोरखौ नोङो फरायनानै मोजां मार्क लानानै नोंनि जिउखौ दानो हानाय मोनसे जिखिनि थासारि नोंनो बानायनो नांगोन अब्लासो नोङो बै रोखोमनि मानदान्दाखौ नोङो मोनहैगोन दा आमेरिकानि सासे मानसिया जुदि बोसोराव गावनि जानाय थारखौनो बुथुमनो थाखाय बिनो मा नांगोननो 1 लाख प्राय 87,000 1 लाख प्राय 67,000 फैसा नांगौनो दा जोंनि भारतनि सासे मानसिया जोंबायदि भकतपारायाव थानानै सासे मानसिनि जानाया बेसेबां संजोबो जानायल'फोरखौ हिसाब खालामोब्ला मेक्सिमाम जोंनो नांथारगौ जायोब्ला 30,000सोआवनो जों फोजोबनो हायो बोसोरसे अब्ला नायदो बेसेबां आकाश पाताल माने फाराग दं बेनिखायनो बिथांमोननि जे हेल्थ एन्ड साउन्ड हाइजेनिक बेयो बिराद गोजौ 100 जन बा 150 जन खाथियावनो सासे डाक्टर थायो जोंनियाव मा थायो हाजार मानसिनि गेजेरावबो जोंनियाव सासेबो डाक्टर थाया गामियाव जुदि 500-600 जन मानसि दङब्ला जोंनि गेजेराव सासेबो डाक्टर गैया ओनसोलाव हस्पिटाल मोनसे खुलिना दोनफैदों गायसनना दोनफैदों ओनसोलाव जुदि मास्टार डक्टर फरायनानै मानसि गैयाब्ला नोंनि जायगायाव बोरै डाक्टर फैलायखो जायगायाव जुदि डक्टर फरायनानै थाखानायमोनब्ला गुबुन जायगानिफ्राय जों लिंहरलायनो गोनां जायामोन बै जायगायाव नोङो डाक्टर जानानै नोङो समाजखौ नोङो नायनो हानाय मोनसे थासारिखौ बानायनो हागौमोन दा ओंखायनो सोलोंथाइनि जा आबहावा बै आबहावाखौ मालाया गुबुना दानानै होफैया नोंनि न'खराव जुदि सोलोंथाइनि आबहावाखौ दानांगौब्ला आंनिफ्राय सोरजिजेननांगोन आंनिफ्राय जागायजेननांगन आंनिफ्रायनो जुजिजेननांगोन अब्लासो जों सोलोंथाइनि आबहावाखौ मोनगोन आरो बे न'खरखौ जुदि दानांगौबा बिमा बिफा फरायसा न'खरनि बाय बाहागि गिदिर गासैबो ज' लोगो नांनानै सोलोंथाइनि जा एटमस्फियर बेखौ लाबोनो नांगोन दा बेखिनि लाबोनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायबाय फैबाय थानाय समाव जोङो नोंथांमोननिफ्राय आसा खालामदों आसामनिनो पजिशन लानानै पास खालामनाय हानाय मोनसे थासारिखौ बानाय आरो जाय बिथांमोना दिनै बरायजागोन बिथांमोना दिनै स्टार्टिं होननानै साननानै ला गोजौ थाखोनि सोलोंथाइखौ लानो थाखाय नोंथांमोना देवनाखौ बारबाय आरो बोसोरनैनि उनावसो नोंथांमोना आरोबाव गावसोरखौ गायसननायनि जि लामा बै लामाखौ नोंथांमोना बारायनो हागोन आरो जायफोर बिथांमोना उन्दै फरायसा बिथांमोना दिनै फरायनो थाखाय थि खालामदों दा बिथांमोनाबो दिनैनिफ्राय थि खालाम जिखि थासारि फैयाथों मानो आं जि सिमां नुदों बै सिमांखौ मोनहैनायाव आं मावनानैसो गारगोन आं खालामनानैसो आङो फोजोबगोन दा बे रोखोमनि मोनसे सत बांसा लानो थाखाय नोंथांमोनखौ आं खावलायबाय आरो बेजोंनो दिनैनि बे भकतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मेट्रिक बा HSLCआव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ एसेयावनो बेखेवना होबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों।